नै जोंनाव सोर फैदों नायदो सोर फैदों सानैल' आं बयखौबो नंबावदों आंबो भिडिअ खालामदों नै दिनैसो फैदोंना हाजोआव नोङो सम गोबावसै फैयैया नै राजा जि गुफुरखा राजाया हाफां नोंनियाव जि गिदिर नुबावोसो केमेरा सेसका 1 hour later खिचड़ी जानो लुगैदों होननायखाय लेंहरदोंमोन आङो जादो दे नै आलासिफ्रा खिचड़ीसो मोनजाफैबाय दिनै बेदर गैया फुजा दिनाव बेदर थाया गोदो उन्दैयावसो फैबाय थायोमोन न'निसो जायो नालाय खय बोसोर जाखोमोनलाय नों फैया जाबायदां 4 बोसोर जानो 5 बोसोरानो जासिगोन 5 बोसोर 5 6 7 बोसोर 5 बोसोरानो जासिगोन भुमिका मुसाहारिया मा होनोमोनलाय दुर्गा फुजा दुर्गा माबामोनलाय रिपाब्लिक डे ओहो दुर्गा फुजाखौनो गणेश फुजाखौनो दुर्गा फुजा होनग्राया नै बेलाय बेनो दे जाग्रोदो होमबा दे नै भुमिका लाबोनाय मिस्टिया नै बेनोमोन बिरखारलायबायसो जोंनो लाबोदों र' नायनि आं खयथा लाबोदों नोंनोल' लाबोदों होनदो नोंनोल' मादै गावदांनोल' देखायथारबावसै आरो आयु 10थासो दंदां ना आइजोफ्रा मिन्थिला ओमफ्राय लखमानावथाय र' खामलायाव भुमिका लाबोनाया सिगां गोदो जेरै दंमोन दाबो बिदिनो दङ जेबो माने सेन्स जानो रोङा आरोना मादैनि फेसआ A few moments later दायो नै थांसैनो बिसोरो होमबा आं दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनसै ना बाय बाय मादैनि इउटुब चेनेलखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनि साबस्क्राइबारफोर जुदि बेयावहाय नायदोंबा अननानै प्लिज बर'जों बर' माने सापर्ट होलायलायनांगौ आरोना मादैयाबो गोदानसो आंबो बारा गोबाव जायाखै गोदानसो जाबाय बाय बाय एखेसो नुबाय नै मोखांफोरा हाफां हाफांनो